दिनै जोबोद बिपिएफनि थाखाय मोजां दिन क'क्राझार टाउनाव थानाय बेंगलिफोरानो जा बर'फ्रानो जा गुबुन गुबुन जाथिफोरनिफ्राय दिनैहाय 300निबो बांसिन बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै जयेन जाफैदों। बिसोरो बिजेपिआव खामानि मावदोंमोन, UPPLआव खामानि मावदोंमोन आरो गोबाङानो मोनसे समाव भुल बुजिनानै बिपिएफ नागारनानै थांनाय माखासे लाइमोनफ्रा दिनैहाय जोंनि बिपिएफआव जयेन जाफैफिनदों। जों बिथांमोनखौ गोसो दुंब्रुदै बरायनानै लाफिनदों जे बिपिएफनि आदर्श आरो नितिखौ दिनै मोजां मोनदों। खारन जे UPPLनि सरकार बे 3 बोसोराव बिथांमोना लाइमोनफोरनो जेबो मोनसे खामानिनि सुबिदा होनो हायाखै। खालि बिथांमोना खुगायाव गोदै गोदै राव बुङो, खामानियाव गैया। जों गोबां नुबोबाय बिथांमोना साख्रि बाख्रि होगोन होनो, मालाबा होगोन होनो, थांनाय बोसोराव बुंबाय थादोंमोन माने जुलाइ मासाव एडभार्टाइज होगोन, जुलाइ मास बारखांबा होनो फुजा बायनानै एडभार्टाइज होगोन, फुजा बायखांबा होनो बिथांमोना जानुवारि मासाव एडभार्टाइज होगोन। दा बिदि होनैनो नै दा जुलाइ मास मोनफैफिनबाय, बोसोरसे जाबाय, दाबो साख्रिनि मोनसेबो एडभार्टाइजमेन्ट गैया। दा बेयावनो बुजिनो हायो बिथांमोना जेबो खामानि मावनो हाया। ओंखायनो दिनै लाइमोनफ्रा जायफोर बिजेपिआव खामानि मावदोंमोन बा UPPLआव खामानि मावदोंमोन, दिनै बिथांमोनजों जेबो जानाय नंला। भबिष्यतखौ अन्धकार नुहुरनानै, खोमसि नुहुरनानै दिनै गाव गावनि केरियारखौ दाफुंनो थाखाय दिनै बिपिएफआव जयेन जाफैदों। दिनै बेनो रायजो राजाफ्रा बिपिएफनि फारसे दिनै आग्रह जाफिनदों। हाग्रामा महिलारि नङाबा जोंनि BTC ओनसोलाव रायजो जानाय जे गासिबो सुबुंफोरनि अभाब अभिजगफ्रा सुफुंजानाय नंला, लाइमोनफोरनि भबिष्यतआ मोजां जानाय नंला, बेखौ बयबो दिनै अनुभब खालामदों। बेनिखायनो बयबो जयेन जाफैदों। जोंथ' बुंबाय थादों जे बे जे डेलिमिटेसननि ड्राफ्ट खालामनाय बिथांमोनहा वेलकाम खालामदों। BTC सेक्रेटारियेट दरखं मोखाङाव थांनानै एथम गावदों, अमा बेदर जालायदों, दाउ बेदर जादों, बायदिसिना जादों लोंदों। दा बेवहाय जों बिथांमोनखौ खावलायदों जे नोंथांमोना जुदि सिखारखौनो लाबायबा, जों जे लुबैनायखौ बिथांमोना मावना होजोब्बाय होनदोंब्ला, दिनै नोंथांमोना आरो माने दुनाय दिनै आन्दलन खालामनाय बिथांमोनखौ नुफिनबाय जोङो। होमबा दिनै बिथांमोना मा सानदों? उरखाव गोरावा दाख्लै बुंबाय जे एबसुनि आन्दलन बा जायखिजाया आन्दलन खालामानो जा जेबो मिनिं गैया, गासिबो नाटकजोब। होमबा दिनैहाय हाग्रामा महिलारि सारा दिनै बिथांमोननि अमा जानाय माबा जानाय बिथांमोननि ड्राफ्ट डेलिमिटेसन ड्राफ्टखौ मानिनानै लानाय बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनायखौ जुदि बिथांमोना हाग्रामा महिलारि सारनि मुसुखा सावनो हायोब्ला इउजि ब्रह्मनिखौ मानो सावनो हाया? बिथांमोनाथ' नाटक होनदों। इउजि ब्रह्मआथ' नाटकसो होनगासिनो दं। बा साहित्य सभानि आन्दलन, एबसुनि आन्दलन बा नाटक जाजोब्बाय नामा? मैया नुदों जों क'क्राझार जिल्ला एबसुआबो बावखुंग्रि समस्तिखौ ST खालामनांगौ, अदालगुरि समस्ति खालामनांगौ BTCनि सिङावनो दिनै बिथांमोना आन्दलन खालामदों। होमबा एबसुआ साहस दंना गैया दिनै इउजि ब्रह्मनि मुसुखा सावनो? दा बेखौ प्रश्न खालामगोन आं। दिनै हाग्रामा महिलारिया दा मा दाय मावदों? हाग्रामा महिलारिया BTC ओनसोलाव दिनैहाय उन्नयननि थाखाय BTCनि पलिटिक्स, फिउचार पलिटिक्सनि थाखाय जे जाहाथे जोंनि BTCआव मोननै जोङो समस्ति मोननो हायो, क'क्राझार आरो अदालगुरि, बे BTCनि थाखायसो। बेथ' खुनु पलिटिकेल इन्टारेस्ट गैया बेवहाय। बे गोबां खोथा हाबनानै दङ, गोबां खोथाखौ बुजिनांगोन बिथांमोनहा। दिनै बिथांमोना उल्था लरेन्स इस्लारिया बुंदों, प्रमद बर'आ बुंदों, उरखाव गोरा बुंदों जे अदालगुरि समस्ति जायाखिसै, थेवबो दरं समस्ति जाबाय। दरं समस्तियाव जोंनि बांसिन समस्तियानो जोंनि बा 6टा बा मोनबा समस्तियानो जोंनि BTCनिफ्राय दिनै हाबसनहैबाय। गतिके बेवहाय देरहानायनि जे भुमिका बे BTCनि सायाव सोनारसिगोन, जोंनि सायावसो सोनारसिगोन होननानै बिथांमोना गोग्गायैसो बुंनानै लादों। देट मिन्स मा बुजिदों बिथांमोनहा? अदालगुरि समस्तिखौ मोनाबाबो जायो, BTCनि सिङाव मोननै लकसभा समस्ति मोनाबाबो जायो, बेखौसो फोरमान खालामदों, नङा होमबा? दा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनैहाय राकेश ब्रह्मआ हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि गाज्रि बाथ्राजों सोंखारिबाय थादों जे भाषाफ्रा सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनि खुगानिफ्राय ओंखारथावा बेबादि भाषाखौ बुङो। सासे लावखारफोर रायलायग्रा भाषाखौ बिथाङा रायलायगासिनो दङ। होमबा बेखौ मा खालामो? जों नुगासिनो दं बिथांमोनखौबो। बिथांमोना जौ लोङै जायै आरामसे रंजाबाय थादों। दाख्लै ड्राफ्ट डेलिमिटेसननि खसरा जेरै फोसावदों, बिथांमोना रंजादों, जौ लोंदों, अमा बेदर जादों, अफिस जादों। जों मिथिजोबगौ। दा बेफोरखौ बुङोब्ला बिथांमोना दुखु मोनगोन। बेफोरखौ मा बुंलायनो? बेफोर लावखारफोर रायलायग्रा भाषाखौ दिनै सासे रिप्रेजेन्टेटिभ, पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभआ बुङोब्ला बे जोंनि जे मानब जे समाज बे बिसिबां गाहाय थाखोआव थांगासिनो दङ।
जायफोरखौ जोङो लुबैयो मोजां सयबतानि मानसि जानांगौ पाब्लिकखौ दैदेननो हानाय जानांगौ यां जेनेरेसनफोरखौ मोजां लामा दिन्थिनो हानाय जानांगौ मानब समाज जों दानो थाखाय मानब सम्पद दानो थाखाय जों एनकारेज खालामनांगौ खिन्थु बेबादि सासे मानसिनिफ्राय जुदि बेबादि माबा जौ फाग्लानि खोथा माबा खानाय गुजोब्बाय होनो माबा खोमाबो खोनाला होनो दारियाबो गुजोब्बाय होनो दा बेफोरबादि भाषाफ्रा खुनु डिप्ल'मेसि गैयै खुनु सयबता गैयै भाषाखौ जाहाथे बिथाङा बुङा बेखौ खावलायहरगोन खोथा गैया बिथांमोनानो द्राफ्टखौ बानायखादों जिहेतु गावसोर लुबैनाय बादि जादों होनदों उरखाव गोराया गावनि गामि बाथाबारिखौ अलरेडि बावखुंग्रियाव सोनानै लाबाय डेट मिन्स बेहा पलिटिकेल केरियारा बाक्सायाव गैखाया बे दाख्लैनि बे मोनसे दोआव थांफ्लांबाय दा गतिके गावनि समस्तिखौ माने बिथाङा आगोलाव 29 जे क'क्राझार वेस्टआव गेलेबाय थायोमोन एबाराव बावखुंग्रियाव गेलेनो थाखाय बिथाङा तैयारि जानानै फैबाय ओंखायनो बिराद मस्ट वेलकाम खालामबाय थादों बे बुंनांगौ जेबो खोथा गैया गावसोरनो बानायखानाय गावसोरनो एडभाइस खालामदों ओरै दानो समस्तिखौ ओरै खालाम गावसोरनो खालामजोबनाय बे दा दिनैहाय बिथांमोना मानो आन्दलन खालामफ्लादों अदालगुरि समस्ति जुदि एमपि मोना रावबो मोस्रोम मासेबो UPPL आव थानाय नङा गतिके दा नाटकखौ खालामफ्लादों BPF आ खालामनायखौ नुनानै BPF जों ओंखारफाजोबनाय रायजोफ्रा लोब लोब BPF जों ओंखारनायखौ नुनानै ओइ फैबाय थानाय 2025 नि BTC इलेक्सनाव 10 जन MCLA आव सासेबो देरहानाय नङा बेखौ नुनानै दा बिथांमोना नाटक खालामफ्लादों दा सिटिजेन एसेम्बलि बानायबाय थादों गबिन्द बसुमतारी मानाव गेदेर बिथाङा मैया बुंदों गावहाबो गोजोननाय गैयानो राजु नार्जारी बिथाङा बुंथिंबाय थादों बिराद दुगा दुगा बाथ्रा बुंबाय थादों बेफोर गासिबो ड्राफ्ट खालामनायाव UG ब्रह्ममोन दंफाजोबो UPPL नि माखासे बसा नेताफोर दंजोबो दा बेयाव बुंनांगौ जेबो गैया बिथांमोनखौ बिदि मिथिखानाय नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन